बे बुहुमाव इसोरा गासैबो सुबुं माहारिखौ एखेयै सोरजियाखै। सोरजिदों सोरखौबा खाना, सोरखौबा लेंग्रा, बबा धोनि आरो गोरिब। नाथाय अब्लाबो थांनानै थानो गोनां जायो सुबुं माहारिया दुखु खस्थयै। बेबायदिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं दै गोदै गामिनि कामेश्वर मोसाहारिया जोनोमनिफ्राय आगसि आथिं गैयै जोनोम जानानै दुखु खस्थयै गावनि गोरिब नखरखौ गारला, रायदों आरो औवानि बायदि रोखोमनि चेयार टेबोल बानायनानै सोलिगासिनो दं। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला दानसेयाव गोबां चेयार बानायना फानोब्लाबो बिनि आयखौ दानसेयाव 2-3 रोजाल' मोननो हायो। बेनिखायनो गासै सा 10 नखरनि सोद्रोमाफोरखौ लानानै थांनानै थानायाव जोबोद खस्थ' मोननाङो। बिनिखायनो गावखौ नायसननो बिथाङा सरकारखौ गंग्लायनानै खावलायहरदों। आच्छा आदै, नोंथाङा जे बिदि बायदि बायदि मुवा बेसादफोर बानायो, बबे समनिफ्राय माब्रै बानायबोआ? माने आं फार्स्टआव माने थाखोनै थाखोथाम लेखा फरायखांबाय आरोखि। थाखोबासो जाहैदों फरायनाया। ओमफ्राय दा बिनि बारै आं उनावहाय ओमफ्राय दाना मोनसे गामियाव थाबायथिंनानै गारला सियार बानायग्रा ट्रेनिं नांगौ जोंनो होननायाव ट्रेनिं लाहैदों आरो थिनालियाव। थिनालियाव सासे जोंनि अस्ताद दङ, हेन्डिकेप बेबो। बेजों ट्रेनिं लाहैदों। 3 मास ट्रेनिं लादों आरोखि। बे 3 मास ट्रेनिं लानायाव जोङो लास्ट जोबथारनाय टाइमाव बिसोरो खुनुरुखुम साहा खरसा लांदो ट्रेनिं लाग्राफ्रा 900 होननानै बुजायनो 900 थाखा हरदों आरो। बेनिफ्राय जोबथाबाय। ओमफ्राय बिनो गाव गावबागाव रोंनायखिनिखौ गारलाबायै बायै सोलोंना लादों। बे सोलोंनाया दा दिनैसिम दं नालाय, आं एक्सट्रा फाननानै बे सोलोंनायनिफ्राय रोंनानै हाबोबाय आरो फानै फानै मोनजाबोबाय। बे सियारा फार्स्टआव बिदिनो गंसेयाव 200, 150, 300, 250 ओरैबायदिल'मोन आरो। दा बारायै बारायै बारायनानै गंसेयाव आं 1000 थाखा फाननानै बाहायबावदों आरो। दा मोनबाय। सियारनि अनगायै मरा बानायो, ओमफ्राय गारलानि सिबिल बानायो, ओमफ्राय गारलानि दलना बानायो गोरलैफोर फुथुग्रा। ओमफ्राय दलना बानायखांनायनि उनाव बिदिनो फिसा फिसौ सियार बानायजोब्बाय। डाबल 3 जिरायग्रा, 4 जिरायग्रा, ओमफ्राय बेबायदिनो गोलाव गथ'फोर ओरै सोमावग्रा दलना होनो, बेखौ बानायदों आरो। नोंथाङा नोंथांनि बे मुवा बेसाद बानायनायखौ मा मा बाजाराव फानहैयो? आङो सुनिबारावल' लाङो, बेंथलाव गोजानखाय लाङा। सुनिबारावनो थोआ आरोखि, सुनिबारावनो अर्डार खालाम हरजोबो। दा बै अर्डार खालामनायाव आङो 1000 बियोबा 900 गाहाम, 800 गाहाम, आरो जोंहा प्रफिट थाया। ओमफ्राय लसनि बानायना जानाङो आरो। सप्तासेयाव गंबेसे बानायनो हायो? सप्तासेयाव 3सिमल' हानो नागिरो, हारसिं नालाय। गावनो सावनांगौ, सैनांगौ, फेंनांगौ, फदबनांगौ, खानांगौ। खानायाव एसे एनै सासे सानैल' मदद मोनो। ओमफ्राय मावफाबाय थायाना, बायो। मासावहाय बेसेबांसो फैसा? मासाव आङो दा सियारखौ फाननानै मोनो मास मोनसेयाव 2000, 3000 ओरैबायदि खामायबोनो हायो आरोखि। औ, मास मोनसेयाव। न'खर सोलियो? बेजोंनो आं न'खर सोलिनांगौ खस्थ'यैनो। साबेसे गथ'फोर दं? आंनि न'खरा गासै दा आलादा जानायखौ बारै बावहाय 9 जन बा 8 जनसो दंबावो आरो। 8 जन 9 जना दंबावो। 9 जनखौनो ला। गथ' गिदिरफोरखौ लानानै 9 जनमोन आरोखि। 9 जन खावनियामोन। दा गिदिरफोरखौ बारै उन्दैफ्रा 8 जनसो दङ। बे 2000, 3000 खामायनायजोंनो बेजों सोलिनांगौ जायो? बेजोंनो सोलिनांगौ, थोजोबा दा। केरासिनफ्राबो दामनि जाहैबाय, बायनोबो हाया। फरायनायफ्रा 3 दङ, माबा 2। सासेया गोरलैद्राय फराया, थाङा। बे 2 दा फरायथाबनानै दङ। मा मा क्लासाव फरायो? बे क्लासआ 6, 7 नि खाथियाव सासे थाहैबाय। ओमफ्राय दा थाखो 4, थाखोबायाव सासे दङ, हिनजावसा बियो।
न'खरफ्राव सोलिनायाव जानायाव लोंनायाव माबाफोर खस्थ'फोर जायो नामा माब्लाबा जानाय लोंनायाव मालाबा औ थाखा फैसानिबो खस्थ' जायो। जानाय लोंनायाव दाख्लै आङो हाब सप्तानैसो थानांदों खुनुरुखुम मोनाबिलियाव बोथिसे सियाराबो नाङा ओरैबायदि गोदाव सोराव मालाबा गाहामनो ओंखारलायखायो सोलिनो हागोन ना हाया होननानै। नोंथाङा दे रायदोंफोरखौ फदबनानै सियार टेबोल बायदिसिना बानायो बानायो औ। बेवहाय नोंथाङा मा मेचिन बानायनानै बेखौ सावनानै बेखौ फदबनाय जायो? मेचिनखौ माने स्टप भलिउम लाबोखादोंना बायनानै 1000 लादों आधा लिटार। दा आधा लिटारखौ गारै गारना 1 लिटाराव दा बाहायना दङ बेनो। मोनसे सियाराव बेसेबांसो थाव फोना? बेवहाय सानसेमानिजों 2 लिटारसो केरासिन थाङो। औ 2 लिटार केरासिन। नोंथाङा बेनिफ्राय साबसिन माबेबा मेचिनजों खामानि मावनो मोनदों नामा? मोनाखै गैया। बिदिजोंनो मावनाय जायो? औ बेजोंनो मावनाय जायो। नोंनि देहायाव जे आथिंखौ नोंखौ प्रब्लेम दं बे मारै जाया? जन्मनिफ्रायनो एखेबारे थाबायनोबो हाखाया नामा जन्मनिफ्राय हायामोन? जन्मनायाव हान्थु खरायसोमोन लेखा फरायनायावबो हान्थु खरायनासो थाङोमोन आं हाब्रु दैब्रु। ओमफ्राय फेनफ्रानो गस्लाफ्रानो हाब्रु नांलांजोबोमोन। ओमफ्राय बेबादिनो जेलानाखि थानाय जायगा स्कुलनिफ्राय गयो होमबा बे माबा साफा खालामग्रा दैखरनि दैखौ आथिं आखाइ सुनानैसो हाबनो हायोमोन आं। नोंथांनि बेबायदि बाख्नायजाथाव खामानिखौ सरखारनि मेगनाव गोग्लैदोंना गोग्लैयाखै? सरखारनि मेगनावथ' दा बिदिनो सरखारनि मानसिफोर जानाखि पाब्लिकआव बेंग्रा नै बिसोरसो लोगो मोनफैदों मावनायफ्राव डिउटि खालामफैनो मोनदों आरो। खबर लाफैयो नामा? खबर लाफैयो। ओमफ्राय बिसोरनो दा मावनो हरजोबनांबाय आं सियार। ओमफ्राय बेवहायबोथ' दाम मोनाखै बिदिनो सेरथाम गाहाम सेरब्रै गाहाम माइरं होलांसै बा आथा होलांसै बांसिना। आं बेखौ होनदों आरो आं आथाजोंथ' फिसा फिसिनो हाया। जोंना जन्मनिफ्रायनो जोङो माइरंनिफ्राय जों आहार बानायनानै बा ओंखाम बानायनानैसो जायो। बेसो गोजोननाया जोंना होननानै होमबाबो बिसोर होलाङाखिसैना। पेनसनफोर मोनामोन नामा? पेनसन आङो दा मासाव 1000सेल' मोनो थोआ दा। गारि भारायावनो थांलाय फैलाय सेस जायो। न'आव सफैखाया। बहा लायनांगौ? माबायावसो धालिगावआव स्टेट बेंकआव। बेनि अनगायै सोरबाफोर सरखार बिथिंनिफ्राय नोंखौ खबर लाफैबाय नामा? लाफैयाखै गैया। आरो जों नुदों नोंनि न' बाङाथ' जे अबस्थाया मोजां नङा। अबस्था गुबुनफ्रा मोजां न' मोनदों न' मोनाखै? न' मोनाखै गैया बे जा नुदों बेनो। आङो मालाबा बिदिनो सियार बानायनायाव मानसि एसे सियान सेंग्राफोर फैयोना लोगोफोर फैयो। लाजिनाङोसो आं लाजिथाव मोनो। बोरै हाबफैबावनाय रा आंनि न'आवलाय। अबस्थायानो गैथारा न' बांफ्रानो मोजां नङा होननानै साननाय फैयो आरोखि आं। माने बे साननायावबो आंनि सिन्थाजोंनो साननाय जाहैबाय। सानबालाय माथो जानो। सहाय मोननो थाखाय आङो आगोलनिफ्रायनो गैथ'खाया। सहाय मोननोलाय लुबैयो आरोखि। माबाफोर मोनसे सरखारनिफ्राय जानाय लोंनाय थांनानै थानाय राहाफोर सायज' मोनोबा हामगौलै नङो आं। होमबानो बिसोर हरनाय थाखाफोरजों जों न' बांफोरबो लुनानै लानो हागौमोन। माइ दैफोर एसे माइरंफोर बेग मोनसे थिखांनो हायोमोन। बस्था माइफोरजों बायना लानो हागौमोन। दा जोंखौ बेंग्रा गैया। जोंखौ अनसुंथाइ खालामग्रा गैया। सरखारनिफ्रायबो जों मोननो राहा गैया होननानै साननाय फैयो आरो मावनाय लोगो लोगो आं सानखुमाबाय थायो आरो गोसोजों। नोंथांनि हाया बिगाबेसे? आंनि हाया दा बावहाय 10 बिगासो दंमोन 9 बिगासो दा फिसाफ्रा 3 रानना होनानै दा माखासे गैबावो आरो 3 मोनहैबावाखै। एसे होमबाबो आधा बिगासोल' बा बिदिनो 1.5 बिगासोल' मोननाय जादों आरो रानना होनो हादों आं। साबेसे गथ'फ्रा? जोंना दा बै हा मोनथावथाव फिसा हौवाफ्रा 3, 4, 6 जनसो दङ 6-7 जनसो। नोंनि फिसाया गासिबो 6 जन। ओमफ्राय मर जमा बिया बारिखौ लायोबा 10-11 जनसो जायो आरो जमा। नोंनि गथ'फ्रा? औ आंनि गथ'फ्रा। हिनजावाथ' दं दाबो? हिनजावा आंना आगोल गिबिना थैबाय। थैनानै दा ओमफ्राय दाख्लै फिसाजो सासे थैजाबावबाय। गथ' गोरलै थालांदों। बेखौबो दा आंनो खांनांगौ। बे परिबर्तन आङो गदाय लाफिननानै दङ दा। बिनियाव दा 6 जनसो मानसि जानानै दं आरो गथ'आ। बेखौ दा आङो फुरानाजों आगोलनि गोदान गोजाम लानानै खांजोबनांगौ जायो। माखासेया आलादा जाबाय। आं बिसोरखौ आलादा लुख' होबाय आरोखि। दा आंजों दंखौ आं लाफानानै संसार जागासिनो दङ। नायजोबनांगौ जायो। औ आं नायजोबनांगौ जायो। होमबाथ' बुहुत माने खस्थ' जायो। खस्थ' औ बिराद खस्थ'।
दाबा कारेन्ट बिल मा बिलाव दा बेसेबांबा 700 800 हाबनानै दङ बेखौ हैनो हायाखै गैया नालाय बे सियार फाननायजों मालाबा हैनो ओमफ्राय पेन्सन खबर लानो बेबो फैसानो गैया लायमाले मा बेसेबां मोननो होननानै थाङा आरो लाजियो आं उसुबिदा मोनो गारि भारायावनो 1000 थाखा थांखाजोबखायो आं लोगो लाङाबा रोङा ओमफ्राय लोगो लांनांगौ गारिफ्राव मालाबा उसुबिदा जाबा थिखांनांगौ बा बेंथानानै होनांगौ गाखो होनांगौ लोगो नांगौ आंनो होननानै आङो लांफायो आरो नोंथाङा दि नोरजिया नोंथांनि हान्थामेला थांलाय फैलायनि थाखाय औ सरकारा माबा मोनसे बेसादफोर नोंथांनो गथायना होदों नामा? गैया होआखै ओरैनो मानसियैनो दं आं दा जोङो नुनो मोनदों बेहाय साइकेल बे साइकेला बेल' मोनदों आं दा बे मालाबा एनजयनिफ्राय फैयो मालाबा अंगनाबादिफोर रानना होफैयो खिथानानै अननानै होफैयो आरो दाख्लै बे अंगनाबादिनिफ्राय 3 मास 4 मास जाबाय आरो दाख्लै गंसे बेखौ मोनदों औ बावबो ओरै बे साइकेल जमा खालामग्राफ्रानो सोरनावबा 500 सोरनावबा मा आं 500 ना 600 होबोबावनांदों होमबासो आं बे साइकेलखौ बख'नो हादों बेबायदि लादों आरो अफिसाव मानो हिन्दीखौलाय लाबोखोब्रा जों माखौ मोनना हरनांगौ होननानै बेवहायबो सिन्था जानानैसो लाबोदों साइकेलखौ लांना लाङा एफा खस्थ' गारियाव थिखांनायाव गारियावनो भारा लाबावबाय 700 800 गाहाम लायो दा बिसोरो गारि भाराखौ बे गंसेल' साइकेलखौ आं बिदि 700 800 होनानै लाबोनांगौ बेबायदि जादों आरो